खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी। बोथोरनि दुंहाव थासारिजों सुबुंफोरा सहाय हायाखै। नाथाय बे समावनो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरनि गाज्रि आखुआ बे समाव बेरखांदों। क'क्राझारनि गंसे ना फिसिग्रा फख्रियाव सोरबा दुथां सिनाय मोनै सुबुङा बिस गोनां मुलि सारना गालांनानै फख्रिनि नाफोरखौ बुथारजोबना गालांनाया दुखुनांथाव आरो सोंख्रिजाथाव जादों। सोरबा सिनाय मोनै दुथां जुनार आखुनि सुबुङा रायजो राजाफोरा जयै फिनाय फख्रिनि नाखौ मुलि होनानै फोजोबस्रांना गालांनाया रायजो नाङैनो दुखुनांथाव जादों। आरो जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय सामगुरि गामि। रायजोयैनो फिनाय खरसे फख्रियाव गोबां बिबांनि नाफोरखौ रावबो गैयै समाव खाबु लानानै बिस गोनां मुलि होनानै खहा खालामदों एबा बुथारजोबनानै गालांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला खमैबो 3 कुइन्टेलनिबो बांसिन नाया थैजोबदों होननानै फोरमायदों। लोगोसे 2-3 लाख रांनि खहा जासिगोन होननानैबो दुखु फोरमायदों रायजो राजाफोरा। मख'जाथावदि बेफोरबायदि मेगन गोसा दुथां सुबुंफोरखौ माबोरैहाय साजा होनो हायो बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन। बे समाव नोंथांमोना रोखा नुना मोन्दों आरो बे डिसप्लेनि गेजेरजों नुनायानो मोनसे खरसे फख्रिमोन आरो बे फख्रियाव गोबां मानि ना दंमोन आरो बे ना थानायाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफ्रा बेबायदि नाखौ बिस गोनां मुलि होनानै फोजोबस्रांना गालांदो एबा बुथारस्रांना गालांदो। आरो बिथांमोना बे रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला खमैबो 3 कुइन्टेलनिबो बांसिन ना जागौमोन आरो खमैबो 2-3 लाखनि रांनि नाखौ बुथारजोबनानै गालांदों होननानै बिथांमोना दुखु फोरमायदों। आरो बिथांमोना माबोरैहाय राहा मोनगोन बेखौबो बिथांमोना नायगिरनायखौ बे समाव नुना मोन्दों। बेयाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे बिस गोनां जाय दुथां सुबुंफोरा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा बिस होनानै ना बुथारना गालांदों बेखौनो बस्थाजों बस्ता नाफोरखौ बोखांगासिनो दं। जाय मुलिजों थैनाय बे बस्थाजों बस्ता ना बोखांनो हादों आरो बेखौ सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा बेबायदि गाज्रि खामानि मावनानै गालांदों। जेराव बोथोरखौ लानानैनो गोबां सुबुंफोरा सहायनो हायाखै। बे समावनो माखासे दुथां सुबुंफोरनि माखासे गाज्रि आखु जेराव बेयावहा गोबां मानि बेफोरबायदि आरो गोबां बस्ता सोना दोननायखौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव दैदेनलांगासिनो।